Hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजाङै दं। दा आङो मोनसे इउपिपिएल दोलोनि टप सासे पलिटिशियान मानव फेरेंगा बिथां एक्स EM अफ फरेस्ट डिपार्टमेन्ट बिटिसि बिथांनि सायाव माखासे खोथा बुंनायखौ आं बुंनो लुगैदों। बेनि भिडिअ क्लिप्सआ नोंथांमोनाव दंजोबखायो, आं बेखौ जेबो बुंथ'ला। दा बिथाङा मा बुंदों जे BPF दोलोआ पावाराव फैनाय लोगो लोगो सत्तायाव फैनाय लोगो लोगोनो दिनै जेरावबो जौ जुवा बायदिसिना गोमदों, मेला बायदिसिना गोमदों होननानै बुंदों। दा थारैनो बाथ्राया बे सैथोमार नामा? जे थांनाय प्रमद बर' बिथांनि सासन कालावहाय 5 बोसोरावहाय खुनु जायगायावनो मेला जायाखैना, खुनु जायगायावनो जुवा होआखै, खुनु जायगायावनो जौ बेदर होआखै। बेनिनो मोनसे बिराद गिदिर एग्जाम्पल, जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि एनुवेल कनफारेन्स खुंजायो, एनुवेल कनभेनसना दतमायाव खुंजादोंमोन। बे समावहाय ओरै क'क्राझार टाउननिफ्राय बनरगाव थिंजायनिफ्राय फैयोब्ला सिगां कनफारेन्स हलनि सिगां, कनफारेन्स जानाय जायगा एक्जिबिसन हलनि सिगां मोनसे ब्रिज मोनो। बे ब्रिजनि सिगां बिथांमोना मोनसे बे ब्रिजनि सिगाङावहाय ओरै लामाया ओरै सानजा सोनाब जाबाय, सानजानिफ्राय नों सोनाबहा फैबाय, मोनसे ब्रिज मोननायनि सिगां, एक्जिबिसन हल मोननायनि सिगां बिनि खोलाहा बिथिंजाय मा साहा दखान बे जायगाया, बे साहा दखान बायदिसिना फिथा लारु दखान बियो टेन्डार जादों। आरो बे दखानावनो जौ बेदर बायदिसिना मोनदों। मोनसे सेन्ट्रेल एबसुनि कनफारेन्स, एनुवेल कनफारेन्सआवनो दिनै बेवहाय मानो एथ' हाल्ला, जौ बेदर बिसिबां लोंनो लों, बिसिबां जानो जा, मा जानो जा, हांनाय जानो ना एवनाय जानो ना देनाय जानो ना नोङो ओरैनो गोजा जाग्रा लोंग्राजों जानो, ओरैबो मोनजोबो, गासिबो मोनजोबो, फ्रि जादों। होमब्ला बेयो मा? बेनि सिनारिखौ नोंथांमोनाथ' जाय फैदों बेयो मिथिखादों। बे बिथांमोना दिनैहाय 5 बोसोराव दिनै सेन्ट्रेल एबसुनि कनफारेन्सआवबो बिथांमोना जौ जुवा होहोनो एलाउ खालामदों। मोनसेया जाहैबाय बे दालाबारि बागानावहाय SP क'क्राझारनि SP बिथाङा फैलायलायनानै बन्द' खालामफैनाया मामोन? बेयो जुवा नङामोन, क'क्र' नङामोन। बा बे समावबो जादोंमोन, प्रमद बर' बिथांनि समावबो। बेखौ सोर अर्डार होखो? पारमिटखौ सोरनाव लायो? बेनिफ्राय सोर मेला खुंनो मोनखो? आरो बेनिफ्राय फेमास जोंहा CIT सेन्ट्रेल इन्सटिटिउट अफ टेक्न'लजि, बे मोनसे कलेज खाथियाव, बे कम्पाउन्ड खाथियाव मोनसे मेला खुंदोंमोन। बेखौ सोर पारमिसन होखो? आरो बाव मा जायामोनलाय? बावबोथ' भाइरेल जालायलायनाय माखासे जौ जुवा क'क्र'खौनो होदों। बेफोर मा? आरो जौ बेदर लोङा नामा प्रमद बर' बिथांनि आगसि आगदा थाग्रा रौनिया बिथांमोना, महारथि रथि बिथांमोना? माथो बिथांमोनाबो गासिखौबो मावथि बिथांमोना बे बुस्थुखौ इउज खालामो। बेखौ बुंनानै लाब गैया, बेखौ बुंनानै पलिटिक्स गेलेनांगौ लाब गैया। मानगोनां फेरेंगा नोंथांनि बुंनाया जोबोद मिस्टेक। नोंथाङा बेखौ हमथानो हायाखै। नोंथाङा जुदि गाइखेर फिथाइ सामथाइ जानानै सरकार सालायदोंब्ला नोंथाङा मोननै समस्थियाव जेननो गोनां गैयामोन। 2टा जागारफोराव आपनि जिखिब लागैसिल, खिन्थु नाय नोंथाङा एसेबां जुदि लेभेलनि सासे लिडार, टप लिडारमोनब्ला। दा नायदो, बिनि गोबां एग्जाम्पल दङ। बिथाङा आरो जेब्ला फेरेंगा बिथाङा फरेस्ट डिपार्टमेन्टनि बिटिसिआव EM जादों, अब्लानो सबसे बर'फ्रा एभेक्सन खालामजादों। बे मोनसे थार खोथा। रायजो राजाफोर, नोंथांमोना मा सानो? आं जोबोद बेस्थ' दिनैहाय। गाबोन नोंथांमोनजों फिर रायज्लायफिनगोन। कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ।